बिराद हेपि ना हिन्जाव गोदानाबो बिराद हेपि गामि गंसेनि बिसोरो हिन्जाव लांनोसो फैदों बिसोरो खेबनो होगासिनो बिसोरो खेबानो दाहालागि गाइखेरखौनो गाराखैना बिसोरो बेनिखायनो मबाइल नै बिसोर थेंक इउ मबाइलाव नायबाय थायो बिदिनो नायबाय था बिदिनो अननाय होबाय थाबानो जाबाय आंनिया खालमानसि जागोन खालमानसि आदानिखौ देग्लायनो मोनजागोन आयौ ओइ बिदिनो आर'ज बिबाय था जाहाथे एसे थाबनो जायोसै आरोना हेल' Congratulations. Thank you. Congratulations. God bless you. बेबो सिंगल बिनिखायनो बेयाव थादों माने रेडि टु मिंगल आरो हेल' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अनाय रिसिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' दिनै जोङो थांगासिनो हाबा जाहैनो थ' दिनै हाबायानो एखेबारे मोननै आरो दंना थ' बेनिखायनो जोङो थांगासिनो फार्स्टआवनो दैफांनायाव ना मा होनो रिंसार नंगौ ओमफ्राय नै बेयाव लोगोआव दं जोंना रिंसार ओमफ्राय ओरैजाय दं आयं ओमफ्राय जोङो नै एखेबारे तारातारि थांगासिनो मानोना हाबाखौ जाहैनांसिगोन नालाय दैफाङाव थांग्रोगोन बिनि उनाव एखेबारे थांगोन थारायबारि थोरैबारि एखेबारे हरिसिंगा थ' दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन मानोना मोननै हाबा ओमफ्राय सिख्लाफोर मोजां देखायगोन आङो बेनिखायनो नायलांबाय थादों थ' दायो जोङो सफैबाय दैफांनि खाथियाव आरोना दायो बिसोरो गिर्जायावसो दं माने दाहा फैथ'वाखै आरोना थ' बेनिखायनो बेयाव एखेबारे सिरि आरो जोंहा नानि मोना एखेबारे जात्रा खालामगासिनो आरोना फट'नि माने गिर्जानिफ्राय फैबाय आरोना नै आङो नुफायासै आङो बेलेगाव दंमोन नालाय थ' नै फैनानै जेनेबा दा आरो सिङावबो आरो गिर्जा जफैगोन दैलाय गिर्जा जगासिनो थ' नै बेनो जादों एखेबारे बेयाव ओंखाम जागोन आरोना थ' जोङो आरो दस्रा मोनसे हाबायावबो थांनांगौ नालाय बेनिखायनो जोंखौ स्पेसियेल जोंखौनो एसे जात्रा जाहोगोनदां बेनो जादों अमा बेदर आरोना अमा बेदरखौबो एसे जानाय नायसै गोथावथार माथो ओंखाम जाखांबाय जोङो दायो थ' लोगो हमसै आरोना नै Asarjo, congratulations. God bless you. Nay जोंना हौवा गोदाना he is very happy today. बिराद हेपि ना हिन्जाव गोदानाबो बिराद हेपि गामि गंसेनि बिसोरो दे congratulations. Thank you so much. जोंहा मानोना आरो दस्रा जायगायाव थांनो गोनां बेनिखायनो जोङो थाब जों बयनिफ्रायबो सिगां जाग्रोबाय आरोना जोङो थांसै थ' नेक्स्ट हाबायाव थ'दो जोङो थांसै थ' दायो जोङो सफैबाय गलमानिफ्राय आरो थांबावनांगौ हरिसिंगा नै दायो सफैबाय हरिसिंगा आरोना हरिसिंगायाव नै बुस्थुफोरखौ आनलड खालामदों ओमफ्राय नै जोंना आदैया आंखौ मबाइलावसो नुयोमोन नै ओमफ्राय दिनै नुबाय आरो ना आदै ना मा ओमफ्राय बिनिफ्राय जेनेबा बाजैखौ लायनो थांदों आरो एखेबारे सुवालकुसि बिराद गोजानानो दायो नै रेडिलाय जाना खालामखाबाय दायो बेयाव मोनावसो जाफैसिगोनदां आरो हाबाया जेनेबा जंहानो जाखागोन हिन्जावखौ लाबोसिगोन आरो बेयाव थारायबारि सफैबाय जोङो खिन्थु थारायखौनो नुनो मोना एखेबारे गैलानो न'ल'सै आरो दायो नै हाग्रायानो गैला थारायानो गैला न' आयं गैलाथ' गामिसो गैले जाजोब्बाय ओमफ्राय नै सफैबाय जोङो एखेबारे नै हाबानि
जायगायावनो पेन्डेलानो हनै नै जोंना हौवा गोदाना बेजों लांगोन आरो एखेबारे इन'भासो लाबोबावदों र' हौवा गोदानखौ थिगसे होख्लायनांगोन दाहाय र' थांसै ओमफ्राय जोंना हौवा गोदाना एखेबारे आंनिनो लोगो आरोना क्लासमेटमोन आरो जोङो एखेबारे बिखौ र' डाइलग हैनोसै थ'दोलाय बेयावनो थांसै जोङो पेन्डेलाव दिनै हाबसै बोरो अबाव थांखोथाय माबाया गिटार गैया बिराद भिरखा माथो ओमफ्राय जोंनि लोगोफोरा अबाव थांखोथाय माथो आङो हारसिंसो जाना दोङो दायो र' बोरो हौवायालाय हैलाय र' आच्छा मोजाङानो र' हेल' बिराद खुसिथार माथो जोंना हौवा गोदाना हाथायानो लोमाखै नै नायदो हाथाय सलिडखा क्ल'जआप इउज खालामदों क्ल'जआप नै जोंना कंग्रेचुलेसन थेंक इउ कंग्रेचुलेसन गड ब्लेस इउ बा हनै नायदो मा लोंखोमादोंलै बेलाय वांखौ मा जाबाय मोजां थालांगोन नै बेबो सिंगोल बेनिखायनो बेयाव थादों माने रेडि टु मिंगल आरो रुको थ' हौवा गोदानखौ एसे इन्टारभिउ लाहैनोसै आरो ना नै बिसोरखौबो हेल' नै जोंनि बे हेल' ब्रेन्ड जाबाय मिथिबायना दरा गोदान माने हिन्जाव गोदानावबो हेल' बुंसै आरो थ' नै हाबा जानानै बोरैथो मोना रा रंजानाय मोनदों आरो बिराद नार्भास मोनदों नार्भासबो मोनखायो अबसे दसे सम पेन्डेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो नै बसमोनखौ लोगो मोनबाय नै बेथ' बस पेन्डेलनि बस बेयो पेन्डेलनि मालिक ओमफ्राय बेथ' मिस्टार एकदम दिनैसो ओमफ्राय नै आदामोनखौ बिराद गोबावनि उनावसो दे मोजाङानो दायो जोङो फैबाय थोरैबारिनिफ्राय ओंखारबोबाय जोङो बेनिखायनो नै लामायाव जेरावनोखि नाया मानो थोरैयानो गैला थारायानो गैला बेनिखायनो जोङो थांगासिनो दायो दगरमाखा माने मामोनथाय दगरमाखा माने आं मिथियालै दगर नै ओमफ्राय जोंना नै बेनो ड्राइभारा एखेबारे सलिड खालि बियो रेपारसो बियो माने रेपार माने बे मेथाइ खनग्राया दे नङाबा माने साननोबो हागौ बेलेग रेपार बेबायदि नङा माने ओमफ्राय जोङो थांगासिनो बेयावनो दगरमाखायाव थांसै ओमफ्राय जोङो सारप्राइज होनोसै लोगोखौथ' जोङो थगायहरदों जोङो थांनो हाया होननानै अमा बेदर जाहैसै अमा बेदरानो मेन ना अमा बेदर इज लाभ नंगौना नङा रायजोफोर मा नाम आकिरा माथो एन्जेल बायदि नुदों नोंखौ येस थ' लोगोफोर जोङो सफैबाय दगरमाखा बेनो जादों दगरमाखा दगर थ' आंथ' मिथिया मानो दगरमाखा थायोथ' आबैमोननावनो एसे सोंसै दां आबै मा खबर मोजां बे गामिनि नामालाय मानो दगरमाखा थाखो खिथानो हाला सिगाङावनो बोराय बुरैयानो दिनबायबा बे दगरनि ओंथियालाय मा मिथिया जोङो बेनोथ' दा नोंथांमोना जुदि जाबाय थखरखर जानायखाय आच्छा बेनिखायनो बेनो जागोन बे दगर फुलनिबोथ' जानो हागौ ना आच्छा दासो एसे मिथिदों दे मिथिनांगोनथ' जोंनि गामिया थखरखरखाय दगरमाखा दिमेरे बे थखरखरल' नङा बे मा थिग बे दगर फुलनि खोथाबो जानो हागौ माने मोजाङानो गामिनियाथ' ओरैनो नामाव खोनाबासो दगरमाखा आरो मिथिथारलालै दानिया रोंला ओइ लोगोफोर र' दगरमाखानि सिख्लाफोरा बिराद मोजांनो ना आबै नार्स मावनायनो र' आङो देखायगोन होमबा मावनायगोन जा थांजोबसिगोन ओइलाय नायजेनदो आरो ओमफ्राय नै जोंहा मिस्टार चार्ली नायदो कत हिर' कत हेन्डसामखा
वेटिं खादा नोंहाबो उनाव बुंसै माने पस्टआ भेकेन्ट आरो आहा ए सुबुदा खोनासंदो मिउजिकआ एखेबारे मोसानोनो गोसो जाथारबाय ना मा होनो मिस्टार यस मोसानोसै जोङो र' हाबग्रोनोसै थ' बेनिखायनो सिख्लाफोरा जोङो हाबसै थ' बयबो मिथिखायो कि गेटआव जेनेबा बेबायदिनो गार्जेन थाखायो थ' बिसोरजों बेबायदि हेन्डसेक लानानै जोङो हाबहैबाय ओमफ्राय हाबनानैनो आङो लोगोखौ नागिरबाय आरोना बबावबा दं लोगोआ थ' लोगोआ बिराद खामानि मावगासिनो थ' बे लोगोखौ लोगो हमहैबाय आरो जोङो ओइलाय जोंना पार्टनारा itu নহয় हा itu নহয় ए boh कत बहिम लोगोफोर एसे सिख्लाफोरखौनो देखायसै र' नै नायदो लेट्स सी हेलो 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 नोंनि माबाखौ मबाइलाव नायबाय थायो जोंबो थेंक इउ मबाइलाव नायबाय थायो बिदिनो नायबाय था बिदिनो अननाय होबाय थाबानो जाबाय आङो खाथिनिनो खावरांनि मोजाङानो होमबालाय नानिमोन ओरैजायनायलाय माथो जेकेटआ एखे एखेथार नोंसोरलाय मा बिब' बिनानाव नामा जिउ जाहोदो हा बिब' बिनानाव नामा लाजिदो नामा नोंसोरखौबो आङो इउटुबाव हगारसै जायो दा बिसोरो जादों दगर माखानि हिन्जाव लांनोसो फैदों बिसोरो हिन्जाव लांगोन बिसोरो हौवा गोदाननि लोगोआ एसे डिमान्ड खालामदों आरोना भिडिअ खालामनांगौ नै जायहा हौवा गोदान थायो बिसोरहाबो थाबनो जागोननो आरोना आदाखौ भिडिअ खालामनायनि थाखाय बुहुद साबायखर ओमफ्राय नोंहालाय माला जायो आंनिया खालमानसि जागोन खालमानसि आदानिखौ देग्लायनो मोनजागोन आयौ ओइ बिदिनो आर'ज बिबाय था जाहाथे एसे थाबनो जायोसै आरोना सिख्लाफोरखौ नायै माने अहायासै नालाय बेनिखायनो जोङो थांबाय ओंखाम जानो थाखाय माथो ओंखाम जाबा एसे अहागोन साननानै नै ओमफ्राय बिराद भिरखा बेयाव हाबनो ओंखाम जानोबाथाय गासैबो हाबखासै How are you? Are you fine? Fine, bro. Aste. बारस'नो नागिरदों सिट मोननांगौ ना आयौ आगैनि बे गोदोनानिखौ नायलाय एखेबारे डायमन्डनि बायदिसो नुबायलै डायमन्डखौ बर'आलाय मा होनोमोनलाय डायमन्डखौ हिरा खावनोसो गोसो जाबाय नै जोंहा ओंखाम रानगासिनो बिराद मोजाङैनो माथो खोनादों आं खैला मैलानिनो नंगौना नङा जाखो खैला मैलानि नङा माथो थुखायगासिनो होमबालाय ओंखामा बिराद गोथाव जादों आयौ एफा बुरजा होखाबाय ओंखामा नानिमोन राननाय बे दालि ओमफ्राय बे लाब्रायाथ' बिराद गोथाव जासिगोन ओमफ्राय नानियालाय मा रानगासिनो आसार आयदै जानोसै दायो जाथ'आ र' बेदरा सफैग्रोथोंसै रायजोफोर अमा बेदरखौनो जानोसैलै माथो हाबायाव अमा जायाबोला आरो माथो अमायानो मेनखा अमा नङाबालाय हाबा जायो नामा हैस नामा मिस्टार दायो ओंखाम जाखांबाय नालाय मोसानायनि टाइम दायो माथो गाना मोजांथारमोनब्रा होबाय आं नोंनो गोसोखौ फैसा जालाय होनाय बायदि
आंनो गोसोखौ सना एकबार नाचिना जायखिया कते दे हेल' गुड इभिनिं हेल' माने गुड इभिनिं गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय दायो जोङो थांसै ओंखाम जाखाबाय नालाय उदै दुंखाबायलै थिगसे दायो हनै लोगोफोरा थांबाय माथो थ' आंबो थांसै नै बिनिफ्राय टाटा थांसै तो बस हो गया यहाँ से तो जोङो थांसै टाटा नानि टाटा होदे टाटा तो जोङो थांसै आरो दायो थारायबारियावनो थांसै ओइलै बिसोरो नोंसोरो हेल' बुं नामानो जादों बड'लेण्ड हेमब्रम अके स' थांसै